बेजों लिरदों। हाय लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ दस्रा बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। आं जादों अमा राजा। दा नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे मिउजिक लानानै फैदों। दा आं बे मिउजिकखौ नोंथांमोननो खालामग्रा खोन्थागोन। बिनि उनाव बिनि सिक्रेट मा सिक्रेट दङ बेखौ खोन्थागोन। टुटरियेल नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। सानसोरां आं बे फालिजों बे आर'नाइजों नोंसोर आंनि मेगनखौ खाथेना होबानो जाबाय दै। मेगन खाथेना होनानै नोंसोर बे फावथेनजों जायखिजाया बे कलमजों जायखिजाया नोंसोर बेयाव सोदोब लिरनानै नोंसोरो बेखौ केमेरा खोन्थाहरबानो जाबाय हा। नोंसोर माजों लिरो आरो नोंसोर माजों लिरो। ओमफ्राय आंथ' मोखांखौ खाथेखागोन नालाय दा खिथानो हागोन ना हाया? हानाय नङा दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो हागोन ना हाया। नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअखौ नायग्रोदो, बेनि उनाव ट्रिकखौ खिथागोन माबोरै आं खोन्थागोन। दा बिसोर बेयाव आंखौ मेगन खाथेसिगोन, बेनिफ्राय लिरगोन। दे दानिया आंखौ खाथेलाय मेगन। हागोन ना हाया खिथानो? हायालै। दे देखा। खाबाय? आं दा जेबो नुवाखै दै। ओमफ्राय दा आं ओइखै उनखैजों नाहरबावगोन। ओरै नायबाय थागोन आङो। दे नोंसोरो बेयाव लिरदो, माबा मोनसे लिरनानै दोन। लिर मोनसेल' लिर दै, मोनसेल' कलमजों लिर। लिरखांबाय? लिराखै र'। दे लिर। लिरनानै बहिखौ बेलेगखै ओरै खोबना दोनखा। लिरखांबाय? लिरखांबायबा कलमखौ खिथाहर, अबे कलमजों लिरदों नोंसोरो? खोन्थाबाय? खोन्थाबायबा बहिखौ खोबना दोन। खोब्बाय? दाना कलमखौ नोंसोरो उल्थां फाल्थां खालामला जोब। खालामबाय? खालामबायबा आं माबानोसै दै हा। आंनि आर'नाइखौ खेवनानै हो र'। दे खेव, खेवना हो आर'नाइखौ। लोगोफोर, बिसोर माजों लिरदों मा लिरदों आं जेबो मिथिया। नाथाय अबे कलमजों लिरदों आं बिसोरनि बेखौबो आंथ' नुवाखै नालाय आं मिथिया। दा आङो ट्रिकजोंनो खोन्थागोना होनोसै बबेजों लिरदों। हागोन ना हाया आं खिथानो नोंनिबा? हायालै। नोंनिबालाय? हानाय नङा बायदि मोनदों। एबारना आङो, नोंथांमोना नायदो। आं नों लिरदों ना? नों लिरदों नालाय हर नोंनि आखाइखौ आं एसे मिउजिकजों माबानोसै। आं सिगाङाव नायग्रोजोबगोन। बेजों लिरदों। नंगौ नङा? आसिरात जायाखै बोरैजाय हादों? आसिरातनि जायाखै? लोगोफोर, बिसोरो बेजोंनो लिरदों। दाना नायगोन आङो। इना? राइट। बेजों लिरदों। दा नोंथांमोना साननो हागौ दा बोरैजाय डाइरेक्ट खोन्थाखो। दा बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाबाय नोंसोरनो मिउजिक भिडिअ लाबोनो थाखाय। नोंथांमोनासो गोदान बासिनायखौ साबायखर खालामदो गिबियावनो। आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ बे ट्रिकखौ आं माबोरै खालामदों। कलमा जुदि बुरजा मोनबा एसे मोजांसिन जागौमोन, आरो बेलेग बेलेग कालारनिबा आरो साबसिन जायो खालामनो। दा नोंथांमोननो बिनि सिंनि ट्रिकखौ खोन्थानोसै आं माबोरै खालामदों। दा जोंनि ट्रिकआ मा? जों कलमखौ सिगाङाव नोजोर होग्रोनांगोन। कलमा गुबुन गुबुन नैफ्राव लिरनाय जायोबा साबसिन जायो। दा बिनि सिंनि ट्रिकखौ आं खोन्थानोसै नोंथांमोननो। दा बिसोरो बेजों लिरदों, आं बोरै मिथिखो खोनासंदो दाना। दा बेजों खोबदों नालाय आंथ' मेगनखौनो नुखायाखैमोन जेखौबो। दा बिनि सिक्रेट ट्रिकआनो जाहैदों नै बिदि नाम्बार। बेयाव नाम्बार थायो दै। नाम्बार थायो, हयथ'बा नैयाव माबा मोनसे ओरैनो सिन थायो दै कलमनियाव। इयाव सिन, हयथ'बा इयाव नाम्बार। दा नैयाव गोथौ गोथौ नै सिमारजेलाव ओरै सिन मोनसे थायो, सिन मोनसे। ओमफ्राय नैबेयाव नाम्बार थायो। नाम्बार थाबा मोजांसिन जायो। नैबे सिमारजेल ब्लेकआव आरो माबा थायो, नै गोथौ गोथौ थायो। इयावबो गोथौ गोथौ थायो। दा मानि थाखाय? गिबियावनो आङो नैबेखौ सेटआप खालामना लाग्रोखायो कलमखौ। माबायदि सेटआप खालामो? नैबे सफाखौ आं खुलिनानै आंनो मारियो सफाखौ। बे सफाखौ आङो नैबे गोथौनि सिद्दा होयो। बुजिदों ना? बे गोथौनि सिद्दा होबाय थाबाय इयो। बिखौ आङो नाम्बारनि सिद्दा होगोन। नाम्बारनि सिद्दा होबाय थाबाय। आरो बेखौबो गोथौनि सिद्दा थाबाय।
बेबो गोथौनि सिद्दा नाम्बार गैया नालाय बेयाव नाम्बार दं नालाय नाम्बारनि सिद्दा दानिया ट्रिकआ मा नोंथांमोनहाथ' बुजिखाबाय एसे दा आं कलमखौ दोनबाय नोंसोर मा लिरो लिर दाना बिसोरो बख'नानै लिरनायावसो गोसो होगोन हो लिरनायाव गोसो होबा बिसोरो मायाव फुल खालामगोन नैबे कलमखौ जोङो सोनायाव फुल खालामगोन बे कलमा आंथ' नाम्बार सिद्दा होदोंमोन बिथांमोना गेद्दा मारिगोन गेद्दा मारिनायाव आं बुजिसिगोन बेखौ आं ओमफ्राय ओरैनो खालामफ्लासिगोन आरो जेनेबा मिउजिक नालाय ओरैनो खालामफ्लाबाय दा मिउजिकफ्राबो बिदिनो खालामो बिदि खालामफ्लानानै कलमखौ नायगोन ओमफ्राय नैबे नाम्बार बिसोरो कलमनि सफाखौ ओरै सोनायाव मिस्टेक खालामो बेनो जाबाय सिंनि ट्रिक बेनो ट्रिक नोंथांमोनाबो लोगोफोरखौ बिदिनो खालामनो हायो बिराद इन्टारेस्टिं आरो माने लोगोफ्रा आसरित जागोन नों माबोरै हमनो हाखो बेफोरबायदि दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोननो जुदि बिदिनो मिउजिक नांबाय थायोब्ला मिउजिक ट्रिक नांबाय थागौबा आं भिडिअ लाबाय थानो नाजागोन दा आङो बायदिसिना जेंनानि थाखाय भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन दिनै आं भिडिअखौ होबाय दा नेक्स्टआवबो नोंथांमोना जुदि मिउजिक ट्रिक टुटरियेल बियोबा आं नोंथांमोननो लाबोगोन बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय लोगोफोर साबस्क्राइब खालामनो खोन्था थेंक इउ